loa jijak ter 19টা বসঙ্গি যে টিপ্রাসা তোমারি যে 19টা টাইপ তুই যে খাইজাক বাড়ি ওদের নো তুই খার বাহাইমা তো बेलायखा तंथका तामनि हिंके ताकलाया माने अमनो फर्स्ट टाइम त्रिपुरा हास्टेव अमतिंगि दङो कायसा जों कम्पुए कालचार एकाडेमी होइते कायसा program संसाय दंखा आबो फादार हास्टेनि जे मेघालया मिजोराम रंनि टीम रगो सफायजा अमबागै माने ताकलाय ताबु फर्स्ट टाइम मबागै बेलायखा बखाव तंथ तगुं जा खायपार किसा बखा हामयां मान हिंके वाति वाइरे माबागै बखा हामयां तंथ जे और 19 टाइप फाइजागो चिनि टिपा हास्टेनि फादार माने फादारनि बुंगो ए फादार हास्टेनि बतंला जेमन गारु रक मिजु रक बरक न जोंना हाजा बरक तो माने बाहायगि सिनि जांनाय और जे आंगारु मिजु न अबनि कुनो अंकरक दं आरो ए चिनि तो ताबु इको तिनि फर्स्ट तिनि 23 तिनि कस्ट्यूम संनाय जे तिनि 19 ट्राइब्स दं माने 19 ट्राइब्स नि कस्ट्यूम संनाय आजागाव बरक बहिमनाय आफुरनरक जतना साइमानाय जे माने कस्ट्यूम तो नुकजागि थानायब्ला कस्ट्यूम नि लगी लगी जों एनाउन्स बखायनाय बर ट्राइब हायनि बागिदा बाहाय फिलुं आमते निजेनि कालचार निजेनि कस्ट्यूम जोंबो माने अलगा दखानि बरको चिनि स्टेज अफ दंगो बाहाय फिलुं आमते केरको फुलुक मानखा बेलायखेनो तंथगो तामनि हिंके त्रिपुरा हासेनो गोबां बरक सिनिया हायनि सालायो त्रिपुरा बरकनि मान सालायो किया तिनि त्रिपुरा आसिक नायखतो आसिक कालचार दंगो आसिक चामुं नंमुं माने जुमुं रक जत दंगो आबना सिनियानि साव आमबागि बेलायखेन प्राउड फिलिंगो आसिक त्रिपुरा हासेनो कासे program संसाय मानखासो आजागाव जोंनि 19 ट्राइब्स दं माने आबना बस कस्ट्यूम शोनि थ्रोति नाय गताय बुइनो बसिनि मंग्रनाय जे तामु ट्राइब न रिप्रेजेंट खायतो नों हाइके नों तो कायसा मोसाम हापार सिनि जा फिनायनो न तो सारा जत न त्रिपुरा हिनजानाय रगो सिनि तो गे ताबो नों हाइजे चिनि साकनि दफानि जे कामुं चुमुं न जे समै तंमोन अमाइके जे ताबो रुंगिया रक चुमनानि अबो रंले तामनि मेसेज दं आबो तो तामुनि सामाय आबो जे चुमिया रंगाय बुल तामनि हिंके चिनि चुमु रंनो जों चुमिया हंगाय जों बाहायके चिनि दफानो जों कुजुगो कारनाय चिनि ट्राइब न जों बाहायके बसतांगो तै रिप्रेजेंट खायमाना जे जों त्रिपुरा सा जों देबबर्मा जों जमादिया हनै बाहायके रिप्रेजेंट खायना बा चिनि कानमुं बाचि जों सिनिमु चिनि कानमुं चुमुं चिनि तंमुं जामुं बाचि जों सिनिमुं रेजांनानि हंगाय चिनि तो अ जे कानमुं चुमुं न जों खुनुं नाना अच्छा सिनिमु क्या रो दे अच्छा माहिके जे सामुं जे ताबो मांसर सिदो खाइजाक बा रुजाक एदो त्रिपुरा कपाखेदो रुया देबा मांस लाक्सु खाइजाक माहायर के निजे दे सालाम ना बमाहाय tama rogo ya mahike salam ITM tam nok obo ki group khaide salam lai ta kaisa sitika family na o jaga go basorok ni phalka kai sarong ni basoro kai phala ba kai sa amo to kan kai 130 taka kai wakan kai 130 taka wakan ni wakan ga o awan bathai ro kai awan bathai kai 30 taka kai ni lakhan kai 50 taka obo ki awan bathai simi nam mosodeng wak bahan obo awan bathai simi kai 30 taka kai ni kai 50 taka kai jodi moi bai lazone kai 50 taka nok emne ke bojagan phaiya make samung go je tabok phalai tong acha emne ke porlai tong na por to tari salam lai acha ঠিক আছে wholesale bomana no sagawo je retail bomano wholesale ke mane 5টা কিবা 10টা রকম মাতলাঙ্গো আপন বেশি বতনো রকলাঙ্গি মানো ke ani industry tongo matar hasteo ke ajaga hino ang hayo kale khayo tabon babe ang retail khali mano wholesale bodi mano
साना मुसुंनाय नरक बाहायनो चिना अ जागाव हांचों बाय गोदान मुसुंगै तंखांगे किबा बिजनेस स्टार्ट खाना मुसुंगै तंखांगे चिनि यूट्यूबर जाखंगे स्कॉर्पियो रिकनाय आ जागाव थाइमानो नेगा जागा नाम्बार जाखंगो होलसेल बा रिटेल निबागै ते एवरी तामनाय जो तखनो पूजानि समयो जों साबुनो अफार दा अफाराव नरक माने गांसालाय बुसु रां मारियो फालजाक माहायके गांसा तो क्वालिटी वाइज जों फालो जों 1000 निफ्राय स्टार्ट खायो दा गरम के 7000 8000 बुसुर फालजाकना तापसु जरावा ताबिसा गरम आं तो रिटेल बो फालो होलसेल बो फालो नेके फालजा गोबां मा के दुगान तो गरियानि नगन ओ प्रोग्राम ओ तेरले बरक रबो माहायरो अंखा ताबो निनमान तिनि तो फर्स्ट डे बा खायफानो अनेक जना दङ आंनि युट्युब चेनेल रगो रिजाक दंमानि नेके आं सबाया सानिसे आंनि कास्टमार आचुक समजाक दंखा नेके तेबो आसा खायो तेबो खाया न होनो तिनि फर्स्ट डे बा ता बक्सा जरा बक्सा साइबो मायारि गनाय रग खालि दङ नै नेके जतनो बक्सा खाना रगो खायनाय बिसामो नोंसिनि मुंका आंनि मुंके तो बबिता कोलय नेके नरक आंनि युट्युब चेनेल नुनाय स्कॉर्पियो गर्ल बिगनाय